थानो मोना बेयाव थानो मोना। सेन्देलनि माला गानहोदोंमोनलै, खेबनो मोनासै। बेसेबा गोबाव सम जाबायमोन लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि जिहेथु फाइनालि एबा मेल मिटिंनि गेजेरजों बिसार खालामजानायखौ फाइनाल जानो आरोना लोगोफोर। थ' दिनैनि दिनाव थारैनो नोंथांमोना हमनो हाबाय जानो हागौ आं मा भिडिअ लाबोदों नोंथांमोननि सेरावहाय, बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै, नङा होमब्ला? दिनैनि दिनावहाय रसमा ब्रह्मआहाय रायजोनि मेलाव मानो सेन्दालनि मालाखौ आलाय जाखो आरोना लोगोफोर। थ' गिबियावनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लासो बुजि मोनगोन मेन जाथाया सोरनि थाखाय जादोंमोन आरो मा खारननि थाखाय दिनैनि दिनावहाय रसमा ब्रह्मआहाय सेन्दालनि मालाखौ आलाय जादों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर, नोंथांमोननि सेराव आं बांद्राय गोबाव खालामलानो सिदानो डिसक्लेमारखौ लागायना होलांनि। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानो बुजि मोनगोन। नायलांदो बिदिब्ला। बायदान बुजिया नामा मानसिफ्रा? लाजियासै बयजोंबो मबाइल खेबजानानै। बेसेबां न'आव दुम दाखाल बिसि फिसाय सानै दं, हब्रा हब्रा नांलाय। फैनायाव हौवाया जेबो गैया, गासिबो रागा जोङो। नोंबो फिसायखौ इसिबां गाज्रि मोनबाय, फिसायजों नांलाय खमलाय जाबाय, हौवा गोदान बेसेबां। दानना लानो हाया नामा? गोलावद्राय लानाङा। जेन'बा जुन मासनि 8 थारिखआवनो गोमादों। गथ'खौ हस्टेलाव लांनानै बेनिफ्राय खबर गैया गैया गैया, नागिरबाय जों, हालाय हाफाय नागिरबाय, केस होबाय, खबर गैया। 2 मासनि गेजेराव जोङो मानसिखौ दिहुननो हाबाय, बेंगालराव दङ, हमजाबायबो। आंनि नागिरनायनि खार'ना बेनो, आं बेजों माने संसार जाफिननो होननानै आं बेखौ नागिरदोंमोन। औ। उन्दै उन्दै गथ'बो दं हिसाबै आं बेखौ नागिरदोंमोन थाखा फैसा गारनानै। गावसो मा बुङो दा गावनिफ्राय बेखौ बुंनानै आं दोनथ'बाय। बेनो सैथोखा। गासिबो हौवानि गारि बुंबाय थाबाय, नोंस्रा मानो हिनजावनि गारि मानो बुंजाया? हिनजावनि पार्टिनिफ्राय नांलालै, बेखौ मानो बुंहोनांगौ? बुङाखै आं, बै दस्राखौसो। नों जिराय, नों जिराय। रायजो राजाफोर नांला। आगोलनिफ्रायनो फोलावबाय थादों। बिमायाबो फैदों, बुजायदों, होनबोदों, मानसियानो गावनो फैथाराबा जों बोरै बुनानै सोमनानै दोनबोनांगौ? जेबो खालामनो हाया। राजायानो फैनानै बे मोजां जादोंबा फैनो मोनदै। नैबे बाथ्राया आगोल गुसुं खालामदों नामा? मानो गुसुं जानाय नङामोन जयना? नोंसोर हाजार हमबाय सासे हमबाय बिसिनो होनबा जाया। बिसिया गोरलै नङा, होनबानोथ' जायाना। नों गोलाव खालाम होनबाबो जाया। जायनि खारनानो नैबे बेहा फिसाजो दङ, बिनि भबिसतनिबो बाथ्रा। जोंनि न'खराव बिदा फंबाय साथाम दङ, जोंनि न'खराव बिदा फंबाय साथाम दङ। जोङो बेसेबां जोब्बाय। जोङो बिदा फंबाय नांलाया खमलाया मिथियोना? आरो जोंनि न'खराव जारिमिनानो बिसोरनि फिसाला, जोङो जारौखौ अनो आरो बेनो गिबिसिन हाबा लादों हो। जारिमिना गिबिसिन हाबा लानाय हिसाबै जोङो बिनि हिनजाव हसमाखौ जोङो अनोमोन, मिथियोना? जों बिराद मोजां मोनोमोन, मिथिबाय? बिराद मोजां मोनोमोन जोङो। नाथाय बियो अनजानायनि आखलखौ देखायाखै, अनजानायनि आखलखौ देखायाखै बियो। जों दुखु मोनदों, गोसोआव दुखु मोनदों। जों दाबो अनो बेखौ, मानसि हिसाबै मोनो, मानसि बियो, मिथियोना? जे दिननिफ्राय आं बेखौ फोरोंदोंना, बै दिननिफ्राय बेसेबां डकुमेन्टस दं एम.ए. पास जानायसिम, बे डकुमेन्टसखौ आंनो नांजोबगौ। हौवानिफ्राय डकुमेन्टस बानायनायखौथ' मोननांगोन। आंनि फरायनायखौनो मिथिया। जिखुनु जाया फरायदोथ'। रायलायनानै जुरिमानाखौ होनांगौ बेनिफ्राय फाथैलाय जानो बे फानदुंसो माबानाय। थानो मोना बेयाव, थानो मोना। सेन्देलनि माला गानहोदोंमोनलै, खेबनो मोनासै। सेन्देलनि माला गानहोदोंमोन, सोनो मोनासै। आरो मिथिया जोबा। बैसो सेन्देलनि माला गानहोदोंमोन दे, आंनि मबाइलखौ खेबनाय जायाखिसैलै। थ' बेनोमोन लोगोफोर, निस्सय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय। थारैनो दिनैनि दिनावहाय रसमा ब्रह्मआ बयजोंबो अनजाथाव सासे क्रिएटरमोन बिथाङाहाय। थ' मानि थाखाय मानि कारनावहाय दिनैनि दिनाव रायजोनि मेल खुंजानानै दिनै बिसार खालामनायनि गेजेरजों बिथांखौ मानो सेन्देलनि माला आलायनो गोनां बायद' जाखो? निस्सय थारैनो बिथाङाबो मोनसे गोरोन्थि खामानिखौ मावदोंमोन। ओंखायनो दिनैनि दिनाव बिथाङा बयजोंबो अनजाथाव सिनायजाथाव सासे मोजां सुबुंब्लाबो मानि थाखाय सेन्देलनि मालाखौ आलायजानो गोनां बायद' जाखो आरोना लोगोफोर। ओंखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायदों, दिनैनि दिनावहाय नोंथांमोना हाजारखि सिगांजों मोजां दिन्थिया मानो, उनथिंगालि जुदि गाज्रि खामानिखौ मावोब्ला नोंथांमोना सानसे नङा सानसे इसोरनि मायाबि गेजेरजोंहाय हमजानो गोनां बायद' जागोन। दिनैनि दिनाव जिहेथु रसमा ब्रह्मआ रायजोनि मेलनि बिसारजों लोगोसे सेन्देलनि मालाखौ आलायजादों आरोना लोगोफोर। निस्सय थारैनो नंगौ, आंल' नङा नोंथांमोनाबो माब्लाबानि दिनावहाय मा जागोन बेखौ रावबो हमदांस' हाया। थारैनो बिथांमोननि खाफालावहाय बेफोरबायदि जानो गोनां बायद' जोंमोन खोमा आरोना लोगोफोर। थ' बेनि गेजेराव आं आरो बांद्राय बुंनानै बाथ्राखौहाय फोलावलियासै। जाबायदि बुंनांगौ, जाबायदि मोनथिनांगौ, जाबायदि नुनांगौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो अलरेडि नुखाबाय। आरो बिथांनि बिसारखौ माबोरै खालामखो आरो दायनिगिरिया रसमा ब्रह्मनि ना। बिथां जारिमिन ब्रह्मनि जाखौ नोंथांमोना अलरेडि जोबजासिम नायदोंब्ला बुजिखाबाय आरो जुदि बुजि मोनाखैब्ला बे भिडिअखौनो नोंथांमोना रिपिट खालामनानै नायफिन। मेन जाथाया, मेन दायनिगिरिया सोर जागोन आरोना लोगोफोर, सोर जाखो होमब्लानो बुजि मोनगोन। थ' जियानो जा, आरो आं जोबथारनायाव माथो बुंबावनो, नोंथांमोना जाबायदि मोनथिखाबाय। बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव फिन रिपिट खालामफिननायावहाय माबाफोर आंनि गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेरावहाय आं निमाहा बिबाय। गोबां समनिफ्रायनो नोंथांमोना गोबां सुबुङानो बिथांमोननि जिहेथु क्लेरिफिकेसनखौ लाबोजानो लुबैदोंमोन, मोनथिजानो लुबैदोंमोन नालाय लोगोफोर। 2 मासनि 3 मासानो दिनै 4 मास, दान मोनब्रैयानो जालांनो हमबायमोन आरोना लोगोफोर। बिथांमोननि जिहेथु बेफोरबायदि रायजोनि मेल मिटिंनि गेजेरजोंहाय बिसार खालामनाया जोबथा हैगोन होननायखौ रावबो सानाखैमोन। थ' दिनैनि दिनाव बिथांमोननि जिहेथु रायजोनि बिसारजोंहाय जोबथानाया थांबाय। थ' जियानो जा लोगोफोर, नोंथांमोननि सेराव मोनसेल' रिकुवेस्ट, बे भिडिअखौहाय नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला, आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे हाजासिम बे भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे गोबां सुबुङानो गोनो गोथो जानानै दंमोन बिथांनि बेफोरबायदि क्लेरिफिकेसनखौ नायनो होननानै आरोना लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना बयबो जेन नायनानै बुजि मोनो, ओंखायनो बयबो शेयार खालामदो। थ' जोबथारनायावहाय बे खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना हो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि। So thank you so much. Next video फिन खेबसे लोगो मोनगोन। Bye bye.